ओमफ्राय इन्जेकसनजों बोरै जाखो? जायो नोंथांमोन, जायो बे। हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। आं दिनै जेबो ब्लग भिडिअ दिन्थिनो हानाय नङा लोगोफोर, मानो होनबा दिनै एसे बानाय मोनदोंहाय। जिहेथु मानो आंना माने सिनस्रि फारसे एखेबारे खें खें साबाय थाग्रा जादों नालाय। ओमफ्राय माने दिनै एसे हदायब्लाय बेसेथो नोंथांमोना आंनि मावनाय दांनाय आरो लोगोसे माने बेफोरबायदि संनाय खावनायखौ नायबाय थानो नोंथांमोन। बेखायनो आं सानबाय दिनै फंनैसो ओरैनो नोंथांमोननि खाथियाव माने रायज्लायनोसै होननानै। ओमफ्राय एसे देलाय मालाय ओंखारबोदोंहाय आं, जिहेथु माबायदि नुदों मिथिला आरोना देलाय। जिहेथु आंखौ माने सानैसो बिथांमोना होनदों आरोना। फार्स्टआव आं आंनि आर'नाइ लानानै देलायनायखौ नोंथांमोननि खाथियाव शेयार खालामनाय जाबाय लोगोफोर। जिहेथु साखा साख देलायनानै माने आंखौ माने थाइजौ मोखां, थाइजौ मोखां होनगासिनो दं नालाय। अ नङा, थास' मोखां होनदोंहाय, थास' मोखां। माखौबा नुनानै थास' मोखां नुदों बिथाङा। थास' आंनि मोखांखौ थास' मोखां बायदि नुयो जानाय एसर? आंथ' मानसिनि मोखां बायदिसो नुयो आरोना। ओमफ्राय नै इयाव माबा एसेमान मा होनो इयो दागो दागो जाबोहांदोंहाय, सेनि ना सेना इफोर जादों खोमा, मिथिला आरोना। फार्स्टआव गैयामोन, एसे फिसाथारमोन, ओमफ्राय एसे एसे बारायलांगासिनो दङ। नाथाय माखौ नुनानै बेलेगथ' आंनि मोखाङाव जेबो थास' बिलाइ बायदिथ' नुवाखैना, नुदों जानो लोगोफोर? अब्लाबो नोंथां बिथां सासे आंखौ होनदों आरो थास' मोखां भिडिअ नुजाफैबाय थायो होननानै। नाथाय आङो बे थास'खौ लाबोनानै अमानोसो रुना होनाय जायो आरोना। लोगोसे आंबो गेजेर गेजेर थास' ओंख्रि संनानै जायो देहाय। मा होनबावनो आरो बिथाङाबा मा मोखां, बिथांनि मोखांखौ नायनानै आङो फोरमायहरनो हागौ। नाथाय बिथांनि प्रफाइलाव माने मोखां होनाय जादानो गैयाहाय, ओरैनो जिर' बानायना दोनदों आरोना। मोखांखौ नुनायबा आं फोरमायना होसिगौमोन। ओमफ्राय नाथाय बासिबाय आरो बिथाङा आंखौ जे थास' मोखां होननायखाय आंबो होननो लुबैदोंमोन नोंथाङा मा, नाथाय नुदियाखाय बारग'बाय। लोगोफोर, आं दिनै माने एख' ब्लग भिडिअ दिन्थिनाय जानाय नङा आरोना। मानो होनबा सानैसो माने बिथांमोना प्रतेक भिडिअआवनो माने आंखौ सोंबाय थायो आरो जे आब'नि न'आ अबाव, आब'आ मा, आब'नि हासबेन्डआ मा मावो, बेनिफ्राय आक' बिनानावनि हासबेन्डआ मा मावो, बा फिसाजोनि नामा मा, फिसालानि नामा मा। आं माने फोरमाय फोरमाय मेंलाय लांबायहाय लोगोफोर, मा होनबावनो आरो। बेखायनो आं सानबाय माने जि गैया गैया माने स्रायनो एक्सट्रायैनो भिडिअ मोनसे बानायनानै एगारना दोननोसै, जाहाथे बेयाव थांनानै नुथोंसै आरोना। जिहेथु आंनि माने हासबेन्डआ मा मावो होननानै आरो जिहेथु आं इदि स्टाइलाव माने प्रफाइल थामनेलखौ बनायदों नालाय, बेबायदि स्टाइलावनो आं माने दा भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। ओमफ्राय आं गिबियावनो बयखौबो खुलुमहरफिनबाय आरोबाव खनसेबाव नोंथांमोन। ओमफ्राय आंनि मुङा जाबाय कबिता सरगियारि, ओमफ्राय आंनि हासबेन्डनि नामा जाबाय बिष्णु सरगियारि। आरो सोंदों आंनि बिनानावनि न'आव बेयाव होननानै, माने बिथांमोना गोदान गोदानै हाबो नालाय, मिथियाखायनो सोंनाय जादों। ओंखायनो आङो जेबो गाज्रि मोनाखै, मोजांसो मोनदों। आंनि न'आ जाबाय लखिमपुर डिस्ट्रिक्ट, सरायमुरिया टिपुकियाल होननानै बुङो आरोना। आंनि आंगो गामिया जाबाय सरायमुरिया टिपुकियाल होननानै बुङो लोगोफोर। आंथ' फोरमायगासिनो दं, अब्लाबो दिनै फोरमायबावबाय आरोना। ओमफ्राय आरो लोगोसे आंखौ सोंदों आंहानि बिथाङा मा मावो होननानै सोंदों आरोना। माने आंनि हासबेन्डआ मा मावो, बिनानावबो होनो खायफाया, आब'बो होननानै सोङो। ओमफ्राय आरो खायफाया माने लोगो हिसाबैबो सोङो। माने प्रतेक भिडिअनो सोंबाय थानाय जायो नालाय, आं प्रतेक भिडिअआवनो आङो फोरमायगासिनो दं जिहेथु। ओमफ्राय खोनासंबाय थाग्राफोराथ' आंखौ बालायलांसिगोन ना, नंगौना नङा दे लोगोफोर? नंखागौ। आरो आं प्रतेक दिनायनो आं फोरमायबाय थानोबो हाया नालाय। ओमफ्राय इयावनो सानैसो माने आगैमोना आंखौ रागा जोंनानै कमेन्ट हरदों देहाय, जिहेथु आब'आलाय आंनि कमेन्टखौ नुवा नामा, आं एसेबां सोंहरनायखौ दाबो माने रिप्लाय हराखै होननानै। आं प्रतेक भिडिअनो खोन्थालाङो, नाथाय खोनायोना खोनाया आं मिथिया। ओमफ्राय मालाबा खोन्थायाबो जायो आरोना। प्रतेक भिडिअआवनो माने आङो फिसाजो आमुगाव हौवाया आमुग मावो होननानै आं खोन्थाबाय थानो हाया नालाय। ओमफ्राय दिनै आङो डिटेल्स खोन्थाजोबनोसै आरो दे लोगोफोर, नोंथांमोना गाज्रि दामोन। जिहेथु सिगांनिफ्राय नायबाय थाग्रा बिथांमोनाथ' मिथिखायो, सिनायखायो, माने आंनि फेमिलि मेम्बार बायदि जाबाय नालाय। आब'मोन, आदामोन, गुमैमोन, ओमफ्राय आगैमोन, बिनानावमोन, आदैमोन, मादैमोन, बोरायफोर, बुरिफोर, लोगोसे आंनि जावैसो सनाफोर, नंगौना नङा दे लोगोफोर? इउटुबनिसो जावैसो दे नोंथांमोन, जिहेथु अरिजिनेल जावैसो नङा आरोना। अब्लाबो आंनि जावैसो सनाफोर। ओमफ्राय आङो दिनै एसे माने एक्टिं खालामदों, माने आंनि एक्टिंखौबो खायफा मानसिया नायनो बायो नालाय। एक्टिं खालामाबालाय माबोरैथो जानो ना, एक्टिं आव भाव गासिबो थानांगौहाय जिहेथु। आरो जोङो ओरैबाबो मोसाग्रा मानसिखा नालाय, एक्टिं नङाबालाय बोरैथो मोसाबा माबाबा रायलायबा समायनाय नुनोखाय ना। मोजां नु दा नु, माने आं एसे माने एक्टिं खालामनानै दिनै एसे माने रायलायनाय जाबाय आरोना। मिसाखौलाय मा होनो, गावबा गाव स्टाइल, गावबा गाव फेसन, गावबा गाव मडेलिं, अपना अपना मर्जी है जिहेथु, नंगौना नङा दे लोगोफोर? गाज्रि जायाबाथ' जाबायना, एक्टिं खालामदों होननानै गाज्रियावथ' थाङाखैना। एक्टिङा थानांगौ देहाय जिहेथु लोगोफोर, नंगौना नङा दे? नोंथांमोना मिथिखायो। अब्लाबो आङो दिनै माने फिन खेबसेबा फोरमायबावनो नाजाबावबाय, नोंथांमोना जाहाथे आंखौ गोरोन्थि दा बुजि। नामखौथ' आं खोन्थाखाबाय जेला। ओमफ्राय आंनि हासबेन्डआ प्राइभेट, आंनि हासबेन्डखौ सोंबाय दं आरो जिहेतु। ओमफ्राय नोंनि हासबेन्डआ मा मावो होननानै सोंदों। आंनि हासबेन्डआ जिहेतु साख्रि गैया आरोना, प्राइभेट जबसो मावो, प्राइभेट जब मावो। बेखौबो आं सिगांनो फोरमायगासिनो दं, अब्लाबो आं दिनै फिन फोरमायबावबाय। आंनि हासबेन्डआ आगैमोन, आदामोन, नोंथांमोन प्राइभेट जबसो मावो। ओमफ्राय अबेयाव थायो होननानै सोंदों। आंना हासबेन्डआ पासिघाटआव थायो। पासिघाट मोनहैद्राया आरोना, मा होनोथाय, रुकसिं ना मा, रुकसिं होननाय जायगायावसो थानाय जायो। ओमफ्राय आरो आक' सोंदों फिसाजोनि मुङा मा होननानै। ओमफ्राय फिसाजोनि मुंखौबो आङो सिगांनि भिडिअफोराव खोन्थागासिनो दं, अब्लाबो आङो दिनै मोजाङै खोन्थानोसै। आंनि फिसाजोनि मुङा दिसा सरगियारि, लोगोफोर, दिसा सरगियारि। बेनिफ्राय फिसाजोआ बेसेयाव फरायदों होननानै सोंदों। फिसाजोआ आंना HS second year, लोगोफोर, HS second year. दिनै एसेमान स्टाइलाव रायलायदो आरोना, जिहेतु एसेमान देलायना फैदो नालाय। ओमफ्राय आरो मा बुंनांगौमोनथाय? फिसाजोखौ होनबायथ' ना। ओमफ्राय बेसे इयार होनना सोंदों। आंनि फिसाजोखौ 17 इयार्स जाबाय आरोना। आंना फिसाजोआ 17 इयार्स। ओमफ्राय फिसालाखौ सोंलायबाय दानाबा। फिसालाखौबो आं फोरमायगासिनो दं जिहेतु, अब्लाबो आं फोरमायबावनोसै। आंनि फिसालानि मुङा सानसोरां सरगियारि। ओमफ्राय बेसे क्लासाव फरायो होनदों। आंना फिसालाया क्लास 8आव फरायो। ओमफ्राय फिसालानि स्कुलनि नामा लखिमपुर काखय हाइ स्कुल होनो, गामि खाथियावनो जायो आरो स्कुला। आरो सोंबाय दं जे नोंसिना फिसाजो फिसाला बर' मिडियामावनो फरायो नामा होननानै। औ, आंना फिसाजो फिसाला सानैबो बर' मिडियामावनो फरायदों आरोना। ओमफ्राय फिसाजोआ बगिनदि केबिएस सुबनसिरि कलेज होननायाव फरायनाय जादों, लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, सानैसो बिथाङा आरोबाव सोंदों आरोना। बेयावनो आङो मैयानि भिडिअनि माने मोननै मोनथाम कुइसननि एन्सार होसिगोन, लोगोफोर। माने आंनि फुल डिटेल माबाखौथ' आं फोरमायखाबाय नाला, गामि बायदिसिना आंनि फुल एड्रेसखौ फोरमायखानाय जाजोब्बाय नाला नोंथांमोना। आरो इयावनो जुदि माबाफोर जुदि थालांबायदोंबा प्लिज अन्नानै निमाहा होदो, जाहाथे एबार जुदि सोरबाफोर जुदि आंनि सेम कुइसनखौ जुदि सोंबाय थानाय जायो, आङो कमेन्टआवल'सो एन्सार होगोन, नाथाय आङो भिडिअनि गेजेराव फोरमायबाय थानो हानाय नङा। बेखौ बुंनो होननानै आङो दिनै भिडिअखौ बानायनाय जादों जिहेथु। ओमफ्राय मैयानि भिडिअनि कुइसन मेनानो जाबाय माने मा होनना, इन्जेकसनजों बोरै फिसा थाखो होननानै बुंदों। माने फोथायथाराखै बिथां सानैसोआ। थिग তেনেके आंबो फोथायाखैमोन, लोगोफोर। मानो होनबा फोथायैयावनो आङो नोंथांमोननि खाथियाव शेयार खालामनाय जायाखैमोन आरोना। ओमफ्राय दाखालि जे आङो आंना प्रेगनेन्ट जालायबाय होननानै आं जे इदि होननानै आङो भिडिअ एगाराखै होनबा। ओमफ्राय बेयाव माने होमबानि समाव एक मास फुल जादों आरोना। आंनि अमाया प्रेगनेन्टआ एक मास फुल जादोंमोन। ओमफ्राय बुस्थुआ प्रेगनेन्ट अमा होननाय बुस्थुआथ' 15 दिन बा माबानि उनावनो नागिरबाय थानाय थायो नालाय। ओमफ्राय फुरा ओमफ्राय नागिरै नुनायखाय माने जाबाय होननानै आङो गोसो सिङाव ओरैनो साननानै नोंथांमोननि खाथियाव फोरमायनाय जादोंमोन। नाथाय एबार ओरैनो फोरमायाखै, लोगोफोर। फुरा एक मास बारबाय आरोना आंना बुस्थुआ, 15 दिन बारबावलाय लांबायसो। ओमफ्राय बेखायनो आङो माने ओमफ्राय डाक्टरखौबो लेंना लाबोदों आरोना। जिहेतु आङो लेंना लाबोनानै देखायबाय। आं मैया फोरमायदों, अब्लाबो आं दिनै फोरमायबावगोन। मानो होनबा बिथांखौ माने नायनो होबाय आङो, अमाया थारैनो प्रेगनेन्ट नंगौना नङा होननानै। बिथाङा ओमफ्राय नायनानै होनदों, "ओइ, 100% प्रेगनेन्ट" होननानै। इयावनो आंना गुड निउसआ इदि जाहैना थादों आरोना मैया। ओमफ्राय इन्जेकसनजों बोरै जाखो? जायो नोंथांमोन, जायो। बेयावनो आङो फोथायबाय आरोना। ओमफ्राय जायो होननानै ओमफ्राय सासे बिथाङा होनदों आरोना, बेफोरबायदि फिसाया फुस्था जाया होननानै। नायनोसै, आंबो एबारसो फार्स्ट होदों नालाय, होना नायदों नालाय, फुस्था जायोना जाया आं नुबासो मिथिसिगोन। थिग তেনেके आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नुहोलांबाय थागोन, नंगौना नङा नोंथांमोन? आं दिन्थिथारगोन जिहेथु। ओमफ्राय माबैसे मोनो, मा खोन्था मा बाथ्रा। जिहेथु आंना अमाया दा मानि एसेमान माने हेल्दि जाना दं नालाय, माने फुस्था जाना दं आरोना। आरो अननांगौबो देहाय, जिहेथु आं जि बिराद अनो आख'। मानसिखौ अनाबाबो आङो जिब जुनारखौ बांसिन अनो माने। ओमफ्राय बेथ' बे इ जाबाय। ओमफ्राय इयाव आरो सासे सानैसो बिथाङा हाजासे सोंदों, आगैमोना आबौमोनाबो सोंदों जे इन्जेकसना बेसे दाम लानाय होननानै। आं मैया कमेन्टआव एन्सार होखादों, अब्लाबो आं खनसेबाव फोरमायनोसै नोंथांमोन। मानो होनबा इन्जेकसनाव अनलि 700ल' लादोंहाय, जिहेतु 700। आंबो होनाय नङामोन बेखौ, इन्जेकसनजों माने फिसा जाहोनो होननानै सानाखैमोन। मानो होनबा दाबोथ' फिसा मोनबावाखैसै, माने प्रेगनेन्टल'सो जादों नालाय। अमा बुन्दा मोननो गैया देहाय। जिहेथु अमा बुन्दा नागिरनो थांबा बै गामि बारै बारै बेलेग गामियावसो थांनानै माने मानसि दिन्थि दिन्थि दे बोयै बोयै लाबोनांगौसो जायो, लाजि गहाय। माने ओइ सानसेखालि जे नोंथांमोना आंखौ नुदोंमोन ना, अमा बुन्दा मासे बोना लाबोनाय, थिग তেনেके बेबायदि भिडिअ नुनो मोनलायगौमोन आरो ना अमाखौ लाबोनायबा। नाथाय बारग'बायहाय। आङो जि सिन्था जाबाय थानायाव इदिनो सासे बोरै बोरै जालांखोथाय, मुथथे सासे बिथाङा आंखौ खोन्थाफैनायाव आङो बोरैबा बोरैबा, ओमफ्राय डाक्टरजों जुगाजुग खालामनायाव खोनाबाय थायो नालाय आंबो, ओमफ्राय इदिनो खालामनानै बुंनायाव बोरैबा बिदिनो होनायाव थाबाय आरो ना, इदि जाहैदों खोथाया। बिदिनो बारा लाया, 700ल' लायो आरो ना। ओमफ्राय आरो जिहेथु फिसाया जामारबाथ' 700 जुदि फिसाखौ मोनोबाथ' लाबानो जागोन जोंना। माने बेलेग अमाजों अमाखौ लाबोनानै जुदि फिसा जाहोबाथ' अमानि बदलि जोंना इयाव अमा मासे होनांगौ देहाय। नोंथांमोननि जायगायाव मालाय 500, सोरनाबा 1000 होबानो जायोनो, बारग'योनो। जोंनाव खिन्थु इदि नङा। अमा जुदि जायनिफ्राय घाय लाबोबाय, इनियाव जुदि फिसा जायोबा डाइरेक्ट मासे ज्राव होगारनांगौ जायो। ओमफ्राय जुदि डाक्टरजों 700आव जायोबालाय माथो लस दंना। नायनोसै फिसाफोरा फुस्था जायोना जाया, इफोरो इसोरनि सायाव आङो नारहरबाय आरो ना। मोजां जानानैल' फैथों होननानै आं सानबाय जिहेथु। ओमफ्राय लास्टआव आरोबाव मोनसे माने कुइसन फोरमायबावनोसै आङो। मा होनो सोंदों आरो माने आङो बेखौ फोरमाय फोरमाय लाजिनायसो मोनबाय देहाय। जिहेथु हदायबो प्रतेक भिडिअआवनो आङो जिहेथु फोरमायगासिनो दं बायदि मोनलाय लांबाय आं गावखौनो गाव। मानो होनबा माने फाथैजों बोरै जारिनाय, दाखालि आङो भिडिअखौ मोजाङै नुनानै सिनायदिया इदि होननानै बुंगासिनो दङ। मोजाङै एसेमान जारिनायखौ दिन्थिलाय आब', प्लिज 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 होनदों आरो ना। अके आगै, आं नोंथांनि कुइसननि माबाखौ एक्सेप्ट खालामदों। मानो होनबा आंनाबो दाखालि माने स्पिड होनाय जादों नालाय, इयाव नोंथांमोना नुवाखै, मोजाङै सिनायाखै जानो हागौ। ओमफ्राय दिनै आङो मोजाङै माबाना होसिगोन आरो ना। नै जेनेबा इयो मानसि आरो ना, मानसिखौ इदि गसंना थाबाबो खालामजायो, जिहेथु ओरै मानसि नालाय। ओमफ्राय फाथैखौ इदि लानानै ओमफ्राय उदैया जुदि गरबर होनदोंबा उदैयाव लानानै ओरै ओरै माने ओरै फिदिंनांगौ आरो ना। सानजा मोखांबा बांसिन मोजां जायो। जेनेबा इखौ सानजा मोखां होनना सानना ला, सानजा मोखाङाव ओरै खालामनानै ओरै माने बिलिरनांगौ आरो। ओमफ्राय इदिनो होनलांदो मा मा होनो होमबा, जेनेबा गाज्रि मानसिनि नोजोर नामला बांसिन होननांगौ मा मिथिबायना, दायनि जिगिनि। आसलथे जाय मानसिनि मेगना गाज्रि, बिदि मानसिखौ दायनि जुगिनि होनखायो नालाय, खेबथाम दायनि जुगिनि होनग्रोनांगौ आरो ना। दायनि जुगिनि, दायनि जुगिनि, दायनि जुगिनि होननानै सोरबा जुदि गाज्रि मानसिनि माने गाज्रि दायना दायनिनि नोजोर नांदोंबा, माने गाज्रि मानसिखौनो दायना दायनि होननानै बुङो होननानै जोंहानि आइयासो बुंदोंहाय, इदि होनना फोरोंदों। ओमफ्राय सोरबा जुदि गाज्रि मानसिनि नोजोर नांदोंबा बिनि नोजोरा बेयावनो थांफिनथों। ओमफ्राय जानाय लोंनायाव आरो जुदि माबाफोर जानाय लोंनायाव, ओमफ्राय जानाय लोंनायाव बा गेलेबायनायाव बा माबाफोर माने माबा इदिनो मा जानाय लोंनायाव नांखायो नालाय, जानाय लोंनायाव ओरैबायदि मानसिनि जुदि नोजोर बोजोर नांदोंबा, आमुंनि नोजोरा नांदोंबा, माने गोसोआव हन्देक थानायखौ होनो आरोना। निजे एसेमान हन्देक थायो। ओमफ्राय जुदि मिथिथाराबा आमुगा जुदि गेलेबायनायाव ओरै सोरनिबाफोर सोरनिबाफोर होननानै इदि माने बुंनानै फिदिं आरोना, बेसे हायो फिदिं, मुथथे बेजरा जानांगौ, एसे गोसोआव लाखि लाखि खालामनांगोन आरो खामानिखौ। ओमफ्राय इदि होननानै बिलिरनांगौ। ओमफ्राय खेबथाम आक' ओरै माने सानिफ्राय ओरै बिलिरनानै एकदम गाहायसिम ओरै बिलिरना होनांगौ आरो ना। जिहेथु आं दाखालि फोरमायखादोंमोन, इदि बिलिरनानै ओमफ्राय ओइ नोंनि खुगानि माबाखौ इदि होननानै खेबथाम इदि माने फुखिना होनांगौ। ओमफ्राय बे फाथैखौ लांनानै डाइरेक्ट सावना होनांगौ अरदाबाव। आं फोरमायखादों जिहेथु अरदाबाव सावो ना गेसाव सावो गोसोनि बाथ्रा, सावजायो आरो। बेनोसै लोगोफोर। ओमफ्राय जि नाथाय बे खामानिखौ फोथायनासो मावनांगौ आरो ना। फोथायना मावाबा बेनो फोथायनायनि फिथाइया मोजां, ओमफ्राय फोथायाबाथ' फोथाया गैलासै, बेखौनो होननानै। ओमफ्राय अब्ला लोगोफोर, आंनि दिनैनि ब्लग भिडिअआ बाराद्राय गोलाव खालामबाय थाला। गोलाव जाया नङा जालांबाय, रायलायनायाव फोरमायनायाव जिहेथु थालांनाय बायदि मोननानै बुंनायखौनो बुंफ्लायबाय थानायबो जायो। नोंथांमोना नायनानै बर मोनदोंबाबो गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय। आरो आंनि फोरमायबायनायाव माबाफोर बुंबायबायनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंबाबो गिबियावनो निमाहा बिलायबाय। बेखौनो होननानै आंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबना सानबाय। आरो जाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदों, बिथांमोननि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय नोंथांमोन। अब्ला बाय बाय, गोजोन्थों।